Hello guys, welcome to my YouTube channel SB Motovlog. So guys, आं दिनै र'डआव थांदों आरोना बरपेटा र'डआव माने पवन भाइनि प्रग्राम दं दिनै माने बैसागु प्रग्राम आरोना ओमफ्राय बेयाव जोंखौ थांनो लेंदों जों साब्रै थांगोन गासै थ' नोंथांमोना नायलांबाय थादों होमबा दिनै बरपेटा र'डनि प्रग्रामा माबायदि जायो आरोना बैसागु प्रग्रामा स' देखायलांबाय थागोन आं नोंथांमोननो मा जायो स' नायलांबाय थादों होमबा गाइसमोन स' गाइस आं दा नै लाइन थांगासिनो आरोना जा बिदा सानै थांफागोन बिसोर लाइन थांगासिनो ओमफ्राय पवना ओंखारबाय दङ न'आव दं आरोना दा आं बिसोरखौ लायनानै फैनानै पवनखौ लाना डाइरेक्ट थांखासिगोन आरोना र'डआव स' नायलांबाय थादों होमबा नै थांगासिनो आङो दा बिदाखौ लायनो ओइनो सिगाङाव बाइक थांगासिनो ओंखारनोबो बेबो ओंखारनोसो थांबाय दं आरोना दासो सिगाङाव बाइक थांगासिनो इयो खोमसिथार लामायाबो जों दा थांगासिनो बे जाबाय गल्डा पवन दाया नै सिगाङाव जमा दं आरो नै सासेया सलायगासिनो ना पाठशाला मोनसिगोन दा स' गाइस जों दा बरपेटा थांबाय आरोना ओमफ्राय बरपेटा थांनानै जों बाजार इन्डियाआव बांदों बेयाव माने जोंखौ लाना फैगोन आरोना जों जायगाखौ बारा एसे सिनाया आरो नै जों दा बाजार इन्डियाआव हाबग्रोगोन हाबनोसै बाजार इन्डिया नै लंपेन्ट माबा माबि पवन दा माबा नायदों आरोना लागोन लाया ओरैनो हाबलाबायदों दसे मोजां दं बा 300 लादो नामा एबा गैया एख' सन्था गोजौसो दं खोमा होमबालाय बथ दं सन्था गैया सन्था मोना खोमालै बेनो सोंब्रा दादा ज'तार किবা দত জোতার কি বড় জোতা এক জোড়াই আছে আয় নাই মানে জোতা আয় নাই মালাই থেকে কি বাইছে কালি হবে মাল নতুন আছে কিন্তু বহা নাই মানে নাকি আইসক্রিম করবা লাগবে स' गाइस सन्थायानो गैया नै गोदान सफैदों जाहैबाय ओमफ्राय दहनथ'वाखै थ'दो होमबा थौ माने लांनो जायबालाय थौ मोनफैयो खोमा स' गाइस जों दा ओंखारलांसै आरोना जों एबार थांसै डाइरेक्ट प्रग्रामाव नोंथांमोना नायलांबाय थादों बाजार इन्डिया आरोना इयो नोंथांमोना शपिं खालामबा फैनो हागोन जों दा मोनफैबाय आरोना लकेसनाव नै दा थांगासिनो लामायाबो जाबायदि फिसालै थांनो हागोन ना माबोरै ड्राइभार मोनहैगोन ना मोनहैया बलेर'आनो खारनो हायाखै माथो सिगाङाव नै मानसिफोरा एसे दंसाबोआनो नायग्राफोरा ओमफ्राय माथो बलेर' ड्राइभारा ओंखारबायसो स्कुटि दं सिगाङाव प्रग्रामा एसे गेदेरानो जादों खोमा नायनोसै दा मोनहैनानै माबायदि जानो प्रग्रामफोरा डेन्जार जाम आरोना थांनो हायाखै जों सिङाव नै दासो एसे लासै आवगायगासिनो एसे मानसिफोराबो गोबाङानो दङ प्रग्रामा नै स्टेजआ ओइजा ओमफ्राय जों दा नैरै थांगासिनो गारि गैयावनो दं खोमा र' दै दङ जा नैयाव पार्किं खालाम बेक खालाम र' ओंखारनो
आगामनि जानानै जोंहा मान बावनो नागिरदों पवन सिंह बसुमतारी बिथांखौ नै बिथाङानो जाहैबाय पवन सिंह बसुमतारी आखाइखौ नायलायजोबो गोजोननाय थाबाय पवन सिंह बसुमतारी बैसागुनि दामनाय Gloria, gloria, gloria. प्रग्रामा जोबसिगोन आरोना बेनो लास्ट सं आरोना एबार लास्ट खनगोन आब' सुनिताजों आरो आदा बबनजों बिनि उनाव जोबसिगोन जा साल्टे जति साल्टे फाग्लासो थौ सासे दंबावोमोन सासेया गोमाना दंथ'यो दा बर्थमान दै जादों आरोना अखा हादोंमोन ना एसे हाब्रु जादों लास्ट सानैजों खनदों बिसोरो बेनो लास्ट आरोना नोंथांमोननि बाजायफोरा प्रग्रामा बेखिनियावनो फोजोबगोन दा एन्डिंआव लोगो मोनसिगोन होनबा नायलांबाय थादो होनबा गाइस जोंना प्रग्रामा जोबबोबाय आरोना आं फैनायखौ लालायासै दा जों नै दा हावलि मोनथ'वाखै मोनसिगोन आरोना माने BH कलेज मोनथ'वाखैनो दा जों माने थाव सोना लानो नागिरदों गारियाव बारा एसे थाव गैया बे थावखौ सोनानै डाइरेक्ट न'आव थांसै न'आव थांना आरो उन्दुनो ओंखारबाय एसे एकदमबारे टाइमाबो एसे जाबाय नालाय बेसे जाखो टाइमा र' बेसेबां जाखो टाइमा 1:37 जाबाय आरोना टाइमा जाबायानो दे मथा-मथि स' गाइस गोबाव समनि उनाव आं दिनै एसे लाबोदों आरोना भिडिअखौ नोंथांमोना गाज्रि मोना आं भिडिअ होनो हायाखैमोन सिगां मानि थाखाय होनो हायाखैमोन आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ खोन्थागोन आरोना मानि थाखाय आङो मोजां मोनसे सम लानानै बानायसिगोन भिडिअखौ मानि थाखाय भिडिअ होनो हायासै स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो शेयार खालामबानो जाबाय स' साबस्क्राइब खालामनांगौ आरो चेनेलखौ सापर्ट खालामबानो जाबाय स' बाय बाय गाइस